नै आइजो सान फालिथायनि जिहेतु धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादाबो दिनै बालिगाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों। बेनि गेजेरजों दुलाराय आइजो अनसाय आफादनि जिहेतु बा धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि जिहेतु थांखि एबा नोंथांमोना दिनैनि मेलनि गेजेरजों मा थांखिखौ लानानै बेयाव गेवलायनो सावरायनाय जादों आरो नोंथांमोननि थांखि उद्देश्यआ मा जे आइजो अनसाय आफादा मा मावनो थांगासिनो जिहेतु बर' हारिनि थाखाय बिनि सायाव एसे बुंथिनो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो प्राइम 24 हेडलाइन्स खौरां बिजोंनिसिम साबायखर बावबाय। दिनै 9 मार्च बुहुमनां आइजो सान। बे बुहुमनां आइजो सानाव दिनै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मोननैसो हाबाफारि लानानै जेरैहाय गिबि हाबाफारि हिसाबै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा थाखानाय फिरफिलाखौ दैखोदों आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो मुंख्लं बावनाय हाबाफारि। बे मुंख्लं बावनाय हाबाफारियाव जोङो बेवहायनो सिलाबालि गामियावनो 1998 मायथाइयावमोन नामा मोनसे जनायाव मास रेलि दङमोन। बेवहाय बे जायगानिफ्रायनो बासजों थांनायाव लामायाव गाज्रि जाब्रथाय जानानै बे ओनसोलनिफ्रायनो सानै मावथि सोद्रोमा बिथांमोना थुलाइस्रि बसुमतारी आरो सासे मानिक बसुमतारी होननाय बिथांमोना बे समाव दुखु मोननांनानै जिउ गोमायो। बिथांमोननिसिम जोंनि रोजा रोजा जोंनि गोसो गोरबोनि बिग्रायारि मोनसे गोसोखौ जोङो बावहरनाय जाबाय। बिथांमोना सोरगोआव थानानै आलो गोजोनै थाहैनो हानायनि। आरो जोङो थामथि हाबाफारि बायदियै दिनै जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मोनसे थांखि लाखानाय बायदियै बुहुमनां आइजो सानखौ जिल्लाया खुंनांगौ हिसाबै आंखौबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि लेङाइ थुनलाइ नेहाथारि हिसाबै दैथायहरनायलाय आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि सिङाव थानाय दिनैनि बे मेलाव बुंथिगिरि हिसाबै आङो फंनैसो खोथा बुंनानै आङो बे मेलखौ जाफुंनाय बायदि मोनदों। दिनैनि बे मेलनि गेजेरजों जोङो बुहुमनां आइजो सानखौ जोङो फालिनो लानायाव मोनसे गोथां जारिमिन, मोनसे दुखुनांथाव सल' दङ होननानै जोङो थारैनो बुंनांगोन। मानोना 1909 मायथाइनिफ्राय जोंनि सांग्रां बुहुमनि आइजो जायखौ जोङो क्लारा जेटकिन, डाक्कार आरो थाइदे मोननि मुंखौ जोङो मख'नांगोन। बिथांमोननि नाजानायाव जोङो जोंनि आइजो रैखाथि, आइजो मोनथाय आरो भट होनो मोननाय मोनथाय बेखौ जोङो मोननो हानाय जादों। जोङो बेनि थाखाय जोङो बिथांमोननिसिम साबायखर बावनांगोन। नङाब्ला जोङो दिनैसिम जोङो बे भट होनो मोननाय मोनथाय, खम मन्जुरि, गोलाव सम हाबा मावनानै जोङो समखौ बारहोनाय आरो रैखाथि बेनिफ्राय जोङो दासिमबो उदां जानो मोनैयाव जोङो थानांगौमोन। बिनि थाखाय जोङो दिनै बुहुमनां आइजो सानखौ फालिनायाव जोङो एसेबाबो जोङो गावखौनो गाव गसंथानो हानायनि मोनसे लामाखौ मोननो हादों होननानै जोङो बुंनो हायो। दिनैनि बे बुहुमनां आइजो सानजों जोङो लोब्बा लाखिनानै जोङो समाजाव थानाय समाजनि आइजोफोरा हारिमु, राव, थुनलाइ जौगानाय लोगोसे राजखान्थि, रांखान्थि आरो सोलोंथाइ खान्थि बिथिङाव माबोरैहाय जौगालांनो हागोन बिनि सायाव जोङो गोख्रोङै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों आइजो लोगो बिथांमोनखौ जोङो सांग्रां लाबोनो नाजादों। मानोना जोङो बुंनांगोन जोङो बुहुमावनो जोङो थांनानै थानो थाखाय आइजोनि जौगानायखौ मोननांगौब्ला जोङो थारैनो रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ गासै बिथिङावनो जोङो जौगानांगोन, रोंनांगोन, सांग्रां जानांगोन। आरो जोङो बेखिनियावनो जोङो राजखान्थि बेलायावबो जोङो जोंनि BKWSC दाखालिसो दाफुंनानै मोननाय बे मोनसे माबायाव
जोङो मोनसे आइजोफोरा मोजां मोनसे सुबिदाखौनो मोननो हादों होननानै जोङो बुंनांगोन आरो बेयो जाहैबाय जोङो BKWSC आव साद' सोद्रोमा आइजो सोद्रोमाखौ जोङो उदाङै जोंनो सिट रिजार्भेसन होनानै जोंनो होनायाव जोङो BKWSC नि माने गाहाय इमप्लिमेन्टेसन खालामग्रा बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावदों मानोना जोङो दिनैसिम बबेबा मोनसे खामानिखौ मावलांनांगौब्ला जोङो मोनसे नारा नाथा हौवाफोरजों जोङो माने बादा बादि खालामनानै जोङो जौगानो हाया जोंखौ जेब्लाबो नैबे दिनैनि बुहुमनां आइजो सानानो जोंखौ फोरमान होयो जायनि थाखाय जोङो बादा बादियाव जोङो उन जानानै थानांगौ जायो नाथाय जोङो दिनैहाय जों बुंनो हागोन जोङो नैबे BKWSC आवबो साद' आइजो सोद्रोमाखौ जोङो सोद्रोमा हिसाबै बिजाथि हिसाबै जोङो राजखान्थि फोथाराव आगान होनो सुबिदा होनायनि थाखाय जोङो हयथ' आइजोफ्रा एसेबाबो जौगालांनो खाबु मोनगोन जों बेखौ आसा खालामदों मिजिं खालामदों आरो जोङो गोसो गोरबोजों बरायदों आरो बेनि आइजो अनसाय आफादनि जानानै जे दिनैनि दिनाव गोबां बोसोनगिरि हिसाबै उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय बा हिन्जाव जिहेथु हाबा जाखानाय हिन्जावफ्रा गुबुनजों खारनाय बिनि थाखाय नोंथांमोना माबायदि गोख्रों माबा थांखि लादों बेखौ बोरै होबथानो हागोन होननानै सानो बे मोनसे जोंनि समाजारि गुबुंले थासारि सोमजिनायनि गुदि मोनसे जेंना जोङो बेनिफ्राय बारग'नो हानांगोन आंनि आयदाया बेबो दंफायोमोन उन्दै बैसोआव हाबा जानायनि जेंना आं बेखौनो बुंनो थांगोन जोङो 2006 मायथाइयाव जोङो चाइल्ड मेरिज एक्ट जोंहा दानानै दोननाय सरकारानो आयेन खालामनानै दोनखाबाय नाथाय जोङो दिनैनि दिननि जायफोर माने थासारि जाय समाज बेबस्था बे समाज बेबस्थाया दिनै माने सांग्रां जायाखै होननानै बुंनांगोन उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला जोङो गावनो गाव मा जायो माबे जेंनायाव गोग्लैनाङो बेखौ बयबो मिन्थियो नाथाय मिन्थिसेयावबो जोङो बेबायदि जेंनायाव जोङो भुगिनानै जे जिउ खुंनो आरोबाव माने गोसो जाबावोबा जबरदस्ति जोङो गावखौनो गाव माने हाबसोमनानै लायो बेखौ जोङो साननो गोनां बाथ्रा बिनिखायनो आं दिनैनि बे मेलनि गेजेरजोंबो बिबुंथि होदों आङो बेनो जाहैबाय जोङो जायफोर उन्दै बैसोआव हाबा जायो बे हाबा जाग्रा जायफ्रा सम जास्लाबै बे सम जास्लाबै गथ'फोरखौ हौवासा हिन्जावसाफोरखौ जाय न'खराव हाबा होग्रा एबा लाग्रा बे न'खराव थांनायनि उनावबो गामिनि दैदेनगिरि गामिनि गाहेला सुबुंफोरा जाहाथे हाबा होआ आरो गासै माने सांग्रां गामि दैदेनगिरिफोरा आयेननि बेबस्था लायो आरो हाबा होआलासिनो थायोब्ला हयथ' बिसोरनि न'खरफोरा सावरायलायनायनि गेजेरजों सम जानानै माने जुलि जाहोनाय एबा हाबा जाहोनाय बे मोनसे हाबाफारिखौ लालाङोब्ला हयथ' बे मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बे मोनसे जेंनाया सुस्रांलांगोन दिनै उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखाय जोङो दिनै समाज बेबस्थाया बारानिफ्राय बारा गुबुंले जालांगासिनो जेरैहाय जोङो सानफ्रामबो ससियेल मिडियाफ्राव खोनानो मोनबाय थायो जाय माने आइजोफोरा फिसा सासे एबा फिसा सानै थानाय आइजोफ्रा गुबुन हौवाजों थांनाय एबा जायफोर हौवाफ्रा हिन्जाव दंखायो बिसोरबो माने गोदान हिन्जाव लानानै थांनाय उनावहाय नाथाय मिन्थिनो मोनो हौवासायाबो हिन्जाव दंखायो हिन्जावाबो हौवा दंखायो बेबायदि माने मोननै न'खरनि मोननै माने न'खरा धंस जानायनि लामाखौ जोङो नुनो मोनदों बेबायदि समाजा बेबायदि गुबुंले थासारिजों थाङोब्ला गासै जोंनि समाज बेबस्थायानो गाज्रि जागोन खालि बिसोरनि न'खराल' गाज्रि जागोन बे नङा खाथिनि उसुंसेनि बे गासै थासारियानो गाज्रि जागोन बेनि थाखायनो जोङो गासै आइजो माहारि जानानै दिथागिरि हिसाबै जोङो गासैनिसिमबो जोङो बेखौनो मेसेज होनो सानदों जोङो सांग्रां नोगोरारि हिसाबै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गासैबो नोजोर लाखियो बिनि थाखाय आङो खावलायहरनाय थाबाय नङाब्ला जोंनि समाज बेबस्थाया गाज्रिनिफ्राय गाज्रि लामायाव थांगोन न'खर गथ' गथाय गासैबो माने गावस्रालांनाय बायस्रालांनाय लामायाव थांगोन आरो बेनिफ्राय जोङो जानगारनांगौब्ला जोङो गासैबो गामि दिथागिरि न'खरनि बिगोमाफोरा सांग्रां नोजोर लाखिनांगोन बेखिनिखौनो बुंबाय एसेनोसै गोजोन्थों